खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो बेलासि समाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय दे लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। दानिया नोंथांमोननो आं दिनै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि लोगोफोर, बे महिला आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्टआव गिबि खेबनि थाखाय बिटिसिआव रानजेनबाय दे लोगोफोर। बे दिनैनि जि तामुलपुराव महिला आइजोफोरनि 10,000 राङारि अनसुंथाइनि जि चेक राननाय हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे आसामनिनो स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारी आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना बाहागो लानानै महिला आइजोफोरनि 10,000 राङारि अनसुंथाइ सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 राङारि अनसुंथाइखौ दिनै गिबि खेबनि थाखाय बिटिसिआव राननानै होजेनदों। दा बेनि गेजेरावनो बिटिसिनि बबे डिस्ट्रिक्टनिया माब्लाहै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 राङारि अनसुंथाइखौ महिला आइजोफ्रा मोननो हागोन बेखौसो नोंथांमोननो आं फोरमायहरनो नाजादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो। नै जोंहा बेवहाय बाक्सा आरो उदालगुरि आरो क'क्राझार आरो बेवहाय चिरां, बे मोनब्रै जि बिटिसिनि जि डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्टआ मायाव मोननो थांगासिनो दङनो जोंहा बियो नै जानुवारि मासावसो बिथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 राङारि अनसुंथाइखौ मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना बिथांमोना बाखि डिस्ट्रिक्ट बे बाखि डिस्ट्रिक्टआ जानुवारियावसो मोनगोन नालाय बेखौ महिला आइजोफ्रा साननैसो नेथ'नांसिगोन आरो। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय, जानुवारियावसो मोननो थांगासिनो दं। जानुवारियाथ' बारा गोबाव गैला लोगोफोर, नैबे दाथ' डिसेम्बरा दिनै 4 थारिखआनो जाफैबाय। दा बेनि गेजेराव नैबे डिसेम्बर थांखांब्लानो जानुवारि फैसिगोन नालाय बे बोसोर गोदानाव गिबि खेब जे बाक्सा, उदालगुरि, चिरां आरो क'क्राझार, बे जोंनि बिटिसिनि जि डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्टआ मोननो थांगासिनो दं दै। बेजों लोगोसे आरो गोबां डिस्ट्रिक्टफोर दंबावो बेवहाय बे जानुवारियाव मोननो गोनाङा। जायखिया जोंनि बे बिटिसिनि जि आन्दाराव थानाय डिस्ट्रिक्टफोर, बे डिस्ट्रिक्टआ जानुवारियावसो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 राङारि अनसुंथाइखौ मोननो थांगासिनो दङ। जोंहा महिला आइजोफ्रा आंनि साननायाव जानुवारियाव मोनोब्ला एसे मोजां जागोन आरो। बोसोर गोदाननिबो गोसोनि रंजानायफोरखौ एसेब्लाबो बेवहाय खुसिसिन जानाय नुगोन आरो। बेखायनो दा जाय बिथांजोमोना, जाय महिला आइजोफोरा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 राङारि अनसुंथायाव नाम लिस्टआ भेरिफाइड जादोंमोन दै, रिजेक्ट जायाखैमोन, बिथांमोना जानुवारि मासाव जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबां मोनब्रै डिस्ट्रिक्ट दं, बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआ जानुवारि मासाव मोननो थांगासिनो दं लोगोफोर। बे समसिमखौ नोंथांमोना नेनानै थादो आरो जेब्ला जानुवारि जायो अब्लानो नोंथांमोना बयबो महिला आइजोफोरा, जाय महिला आइजोफोरना नामा रिजेक्ट जायाखै, बिथांमोना बे 10,000 राङारि अनसुंथाइखौ मोननो हासिगोन आरो। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों, थेंक इउ। बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ आं लोगो मोनफिनगोन। बाय बाय, थेंक इउ, गोजोन्थों।